दे स्पिकार नांगौमोन मोनसे दे भिडिअ दे भिडिअ औ हे इसोर अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि जिबि आरो हाबा लानानै आंनि असे बिनानाव थरायना सम्पा बर'खौ बाक्सा जिल्लानि फुख्रिपार मुहुरिपारा गामिनि रुबिराम दैमारि आरो इन्द्रि दैमारिनि अनजालु फिसाज्लानि आथिखालाव क'क्राझार खारगामियाव थागिरि मनेस्वर दैमारिनि आखायाव थैस' हांसोनि थाखाय गथायना होनाय जानोसै दिनैनिफ्राय आंनि बिनानावनि निदान आफोद खैफोद नायनाय गासैबो बिबाना दहाय आफा बोराइ बाथौ दहाय दे दे आन्थि गेलेनानै खुलुमदों आथिं हमनानै एसे दावखोना आथिं हमनानै खुलुम लोगोआबो लोगो सासेया नोंथाङाबो खुलुमफा दे दहाय दे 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 सिखारदो दे खुलुमनानै दे बेनो दे लानानै नैबे सिगां सोग्रोगोन दे नों खुलुमनानै सोग्रो दे खुलुमनानैसो दे आथिं हमना खुलुमनानैसो बास आदाया खुलुमनाङा डाइरेक्ट सोबानो जाबाय डाइरेक्ट सो जय गिटार जुलिनि जय गिटार जुलिनि आखाया सिंगलाय आरो आसिमारादोसो लाबोदो माबाफोरखौ गानहोदो जों मेथाइ खननोसै आदा